কামলৈ আমাৰ ষ্টাফ লগে লগে আহিলে আহি বস্তুটো মনিটৰ কৰি আছিলে হঠাৎ অলপ ভয়ো খালে জন্তুটোৱে মষ্ট প্ৰবেবলি এতিয়া আমিতো পষ্টমৰ্টম কৰিম যিহেতু এতিয়া এইটো ৰেভিনিউ লেণ্ডত আছে এতিয়া ইয়াত ৰখাটো ছেফো নহয় আৰু গাঁৱৰ মাজত আছে সেইকাৰণে এইটো আমাৰ নিয়াৰেষ্ট পাৰ্ক বাউণ্ডেৰী যোনটো কেম্প আছে ওচৰতে তাত লৈ যোৱা যাব তাতে পষ্টমৰ্টমৰ তাত কাম কৰা আগবঢ়া যাব এইটো ক'ত জংঘলত এটা আমাৰ ওচৰৰ পাৰ্কৰ পৰা আহিছে নেশ্যনেল পাৰ্কৰ আৰু বাকী এতিয়া আমি এইটো হেৰি চাম কি নাম বুলি কৈছে ইয়াৰ নামটো নামটো এইটো বাইছন হয় ইণ্ডিয়ান গড় বুলি কয় জন্তু ঠিক আছে खारलांनानैनिफ्राय जेब्ला बै जोंहानि बारिनिफ्राय साहाय थांबाय थांखांनानैनिफ्राय नेक्स्ट जा न'खरसेया ओरैबायदि खालामबाय इसोर होथेर रखम खालामबायना बिनि उनाव आरो जोंहानि बारियावनो माबाफिनबाय हाबफैफिननानै ओमफ्राय नेक्स्ट बे जा जोंनि रायजोनि मोनसे थानसालि दं बे थानसालियाव थाफैनाय रखम नुनानै आंबो थांलायबाय जेब्ला थांब्लाथाय बेयो आंखौ नुहुरनानै गावनो खोलाजों खोला खारलांबाय जेब्ला खोलाजों खारलाङो ओमफ्राय दसेनि उनाव जोंनि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बेबायदि हिसाबै बे फैदों होनबाय नालाय बेबायदि इसोर नागिरनो फैबाय आरोखि ना ओरैनो खैथासो जानाय आंबो टाइमखौ नायफ्राङासै मथा मथि 7थासो जागोन आरोखि ना फुंनि ना फुंनि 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 7थासो जादों फुंनि 7थासो जादों बेबायदि आरोखि बबेयाव फैदों इयो बेखौ फैनायखौथ' जों बबेनिफ्राय फैदों बे हरनि टाइमाव बोरै फैना थाफैदों बेखौथ' बुजिनो मोनलाना खिन्थु जोङो नङा बबेनिफ्राय फैखो ओमफ्राय बेसे टाइमाव फैखो बेखौथ' जों मिथिला नालाय जोंनियाथ' मानासा खाथियावनो नङा होमबा बे मानासनिफ्राय फैनानै बेयाव जोंनि बारियावनो नुबाय नालाय बे नुनाय मथे आंबो नुग्राखैमोन जोंहानि न'खरनि मानसिफ्रा नुजोब्बाय नङा ओमफ्राय जेब्ला साहाखै थांफिनो होनना बुंदों ओमफ्राय साहाखै थांफिननो गोनाङाव बे थांनो हायासै मानसिनि होख्रावनाय माबायाव खोलाखै खारबोफिनबाय ना ओमफ्राय खोलाखै जेब्ला खारबोफिनो ओमफ्राय नेक्स्ट जोंहानि न'निफ्राय ओजों खोलाखै थांबाय ओमफ्राय फरेस्टनिफ्राय जिबिला एनजिअफ्रा फैबाय फैनानै बिसोरो होस्रां होस्रिं खालामबाय दङ खिन्थु जोंनि सासे मानसिखौ बियो होसोनानै एरनो नागिरदोंमोन ओमफ्राय गया फांनै स्रें बहाय गावनो हाबना लाहैबाय माबाया फेन्दा दुखु मोनदों आरोखि ना ओमफ्राय फेन्दाया जेब्ला दुखु मोनो ओमफ्राय आंबो निजिनो थांनानै नुहैबाय ओमफ्राय आंबो बे जेब्ला उन्दुना थायो बिसोरनि जोंहा बाहागिनिनो मोनसे माबा अमा बिमा ना मा बेखौबो एरदों जाहैबाय बेयो बे मोसौआ बेनिफ्राय बिनि उनाव जेब्ला आं मोनहैब्लाथाय लासै लासै होबोनायावनो मथा मथि जोंहानि बारि मोनहैस्लाबासै आरोना बारि मोनहैस्लाबासै थिग जेनेबा जोंहा एल.पि. स्कुलनि ओजोंहाय सानजा डाइरेक्ट बेखौ जायगानि नामा जाबाय बुदजाम्बि होनना बुङो गोदो जों बुदजाम्बि होनना बुङोमोन बेनिफ्राय बे बुदजाम्बियावनो बे जिरादा हारसिंनो हारफेरजना थैखो ना माखो एख' बुजिना मोनाखै आरोना मा जायगा बेखिनिया बेखौ जों गसाइफिर दावराइबारि होनना बुङो बासबारि रेन्ज